मेथाइ खनगिरि मिसेस जनालि सरगियारि बिथांखौ जोंनि माइनाव फुजा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुलै खावलायनाय जाबाय। मिसेस जनालि सरगियारि मेथाइ खनगिरि फ्रम टिहु रायजोफोरा आखाइ खमना हो। थेंक इउ मेथाइ खननानै रायजो राजानि गोसोखौ सुग्लायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। बिमा माइनावनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिगाङावनो आं खुलुमनाय थाबाय। लोगोसेनो गासै दाब दाब जायगानिफ्राय फैनो हानाय फंबाय बिनानाव मादै दादै गासैनिसिमबो हरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गासैबो मोजाङैनो दङथ' न'? फुजायाथ' मोजाङै थांबाय जानांगौ न'? थिग दं। गासैबो मोसागोन सेंग्राफोरा ना? आं दहायनिफ्रायनो नुगासिनो गासैबो माने गोसोफोरा बिराद गुदुंखा। सिख्लाफोर थाबावनायबा मोजां जाबावगौमोन आरोबाव। सिख्ला नाङा ना? जागोन दे। आंबो नोंसोरजोंनो गेजेर गेजेर मोसाफानोसै ना? बोसोरथामनि सिगांबो आं बेवहाय फैखांबाय। सिनायखागौ जानांगौ गासैबो। दोंब्रैसो रोजाबनो गोनां लानोसै आं। बिनि उनाव जों कामेस्वरजों जेवजा मेथाइ रोजाबगोन।